坐了，坐下来，坐下来。셋! 쪽 이름.
हेल' नेट गैला गोललै आयै एबसु नोंखौ नागिरबाय थादों आं मोनाखै रायलायाखैलै सना ओमफ्राय गल गल जादोंमोन ना नों मा भिडिअ इदिट खालामदों गारनानै थांलायलायनाय 1 घन्टा गाहाम जानोसै नेबाय थाबाय गावखौनो गावहा आंखौ गालांदों रायज्लायनोबो गोसो गैया नामा सल्लिस मिनिट साइलेन्ट अन दं ओंखारनानै अन दं होनलायबावो फिसा र' भिडिअ इडिटिं खालामदों चेक खालाम ओंखारथ'नि आं मानो चेक खालामग्रोखो नोंलाय होमबालाय लाब जायासैना आङो रावबो गैखाया नोंल'नो मिथियो गल जालायबाय नोंना होनदों न' सिङावसो ओंखाम जादोंमोन आं मिथियो ओंखाम जानानै ओरै फैबाय आं दिनै मा खालामदों ओंखाम जादों सना माथो खोनाया खोनाबायना खोनायाखै दालाय रायलायाखैना आंसो खोनायाखैसै होनदों खोनायो मा खालामदों आं बेस्थ'मोन दै मोनहाय अ दहायनि ब्लग होनदों अ गावहानो गल गल जादों ना मोनदों औ दहाय आं ओंखाम जादोंमोन ना सना ओंखाम जानाय आङो माने मुदाव दोनदोंमोन आरोना गाबोन आंबो भिडिअ लाबोदों बयलार एवनाय दहाय साननिखौ गाबोन हगारसै आं नों कमेन्ट बेलाय नुयोरा नुदोंब्रा नोंनिखौ कमेन्ट नुदों औ नुदों खोनाबाय एबार खोनायलै खोनायोथ' आरोना एखे खोनाबाय दंथ' मानो खोनाया जानो सना ओमफ्राय अहाय दं नोङो मा खालामदों एसे नों मा ओंख्रि संखो दिनै आलासि फैनाया जा बेस्थ' होनदोंना नोंथ' ना दहाय मानो थाङा नों बेनावलाय रायज्लायबावाखैब्रा ओंखायनो आं थाङाखैलै रायज्लायनो थाखाय नोंहा मा ओंख्रि संदों मिथियो खोन्थाहरदो दे जोंहा मा ओंख्रि मोनदों अ जोंना आङो आलु बयलार संबाय ओमफ्रायो सेना लाय ना मा लाय बेखौ फ्राय खालामबाय आलु ओमफ्राय माबा मा होनो खख्लिं आलु जहल आरो न'आव होनदों आतसा आं दिनै जा गोसोखांबाय थादोंमोन नोंखौ दहाय खनसे फैखांबाय आं 9 मिनिट ओमफ्राय रावबो गैयैनि डिलेट खालामबाय आं थफिया दा दे नों लाइक होदो होनबाय दा गैया दिलेट खालामफिनबाय आं दहाय सानाव कमेन्टआव बिदि होनहरबायब्रा बियो ओमफ्राय माथो बुंबावनो ओमफ्राय थफि आदाया लाइभ होदोब्रा दे होनदोंमोन आङो आंखौहाय ओमफ्राय आं होबाय आङो 1थासो ना 2थासो जाबायमोन खिफुट दा लाइक होदो होनबाय गैया फैयासै 10 मिनिट थाबाय आङो गैया रायज्लायनो लुबैदों होननायखाय ओमफ्राय एस एम आ दा फैबाय नै जोंहा खंगि फैदों खंगि नोंनि नामखौ खंगि दोनसै आं थफिरा मादाया खंगि साइसटिम दोनदोंना नोंनि फट'खौ जोंहा खनिमा बाजै ओमफ्राय आरो गोदान नाम आदाया खंगि सिस्टेम खालामनानै दोनदों दे नोंखौ लिं मिनिफैबाय खंगि फाग्लि अन होनदों ए बिदिसो जादों जादों आब' लिंलाब होनदों बिदिसो जादों आब' लिंलाब बिदिसो जादों आरोना थफि आदा होबाय होनो थिनबाय खिफोद दा गैया थब्ल' आयै अके ओमफ्राय ओंखारलांगोन नामा आखि मा खालामनो नागिरदों नों बेथ' बिजि थायो नों मिथियो आदसा मानसि फैदों आरोना मा होनदों गाज्रि फाज्रि दा दोनखा आंखौ मिथिबाय
आं फैनाय नङा गिबियाव आदसा आयदै थैदाखलै उदै बिगुर सानानै थफिया दानाय सिस्टेमानो मा सिस्टेम फाग्ला जाखागोन। थफिया दानि माबाया नायलाय पस्टआ नायलाय पस्टआ नुदोंना नुवाखै पाबजि आयदै थैगोनसो मिनिनानै मोसानायखौ फाग्ला जाखागोन। मोगथाङाव खाथि खाथिबा माबायदि जागोन रा बिसोरलाय फाग्ला फाग्लिफ्रालाय अननाय बिदि मानसिखौ गाज्रि फारसे नुथारदों एफा गाज्रि दोनोलै सोरबा दोनोथाय एसे मोजांफोरखौ दोनबानो जायो। नुहैसननानै आं खम भिडिअफ्लांदों आं बेयावनो कमेन्ट हरबाय आङो दे लाइभ होदो आजा दस मिनिट गाहाम थाबाय आङो रावबो गैयैनि दिलेट खालामबाय आं ओं माबाजैया गावदांआलाय मानो गाबदों जादोंखा नाम दोननायनि ओमफ्राय मा होनदों गाबै थांगोन आं नोंनि एलबि निफ्राय सुनि मिथिगोन आरो मालाबाबो गिदिंना फैफिननाय नङा दे खिन्थु आदसा आयदै खनिमा बाजै नोंनि मोसानायखौ बिदि खालामबाय आरोखि ना नोंनिखौ बिदियाव कमेन्ट हरदोंना आं नोंनियाव नुवाखै नोङो बे सर्ट भिडिअ'निया बेखौ स्क्रिनसट खालामनानै हगारदों बे ना कन्टेक्ट दंलायो पापि नोंसिना माथो मैया रिसार्ज सोनो थिनलायलायदोंनो दहाय सोरनियावबा रायज्लायदों केबि बाजैया गाबबाय आरोना आदसा गिदिंना फैफिननाय नङा दे खिन्थु बाब बाब खनिमा बाजैया खम जारला ओमफ्राय जोंथि थांखो ना माखो थाथ' मा होनदों एथ' बिदि नङामोन ना बेसो खालामदों मा होनदों आंथ' बिदि नङामोन बेसो खालामदों साइसलै मिनिना थैगोन होदस इमान असाइसलै मानसिया आं उदै बिगुर साजोबदों मिनिनाया दहाय बोरैबा बोरलाहैदोंमोन आं बेनियाव नटिफिकेसन नुहैबाय मा हगारदों बा बेलाय फालाय होननानै नायबाय आङो हनै दाना मा खनिमा बाजै गावदांसो नायबाय आखाइया ओरै थिखोनाय फारसे रोदा रोदा थै खारसाजोबगोनलै बेखौ नायना मिनिनांगौबा ओमफ्राय आंनाव गैया रावनिबो नाम्बार ए मिनिबाय थासै मिनिबाय थांसै आं बिनिफ्राय गाबैनो आयै मानो मिनिनानै थांसै मिनिबाय था होनदों आदसा मिनिबाय थासो होनबावबाय ओमफ्राय खनिमा बाजै मा ओंख्रि संनानै जाखो ना जायाखै दाबो गावदां खनिमा बाजै गावदां फाग्लि हिंसाम हिर'येन हाराव आं माबायदि मानसिखौहाय नोंखौहाय नुफेरैखाय दाखालि नायनायावहाय माथो मानसियालाय बिदिसोब्रा नंबाय आङो नायनानै आरोखि लाइभ फैनायावसो नुबाय आरोना नोंखौ नङाबा नायनो आं गुफुर फाग्लिया ओमफ्राय मा होनदों मालाय
आंखौ खुसि मोनदों नोंहा होनदों अ मा जादों खनिमा बाजे खोन्था हाबा बोरै मिथिनांगौ फालाय मा जादों मा जादों खोन्थाहरदो आरो ना मा जादों खोन्थादो दे एसे मा जादों दे आंखौ खुसि मोनदों नोंहा होनदों मा जादों खनिमा बाजे आंथ' मिथियाना आरो दहाय लिलि बाजै माथोबो होलायबावा दे खमनो थाङासैबोलां आंनाव फैखाला नालाय ओंख्रि गैया आंहा नों गला ओंख्रि गैया गोथाव दे रस'गल्लाजोंसो जानोसै सा माबायदि नुखो ओमफ्राय नों आंखौ फाग्ला मोजां मानसि नालाय मानसि आंखौ माने बिदि होननानै नायनो सानबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय हनै दानाबा आङो साइसआव बिदि नङा नंदोंमोन आरो ओमफ्राय जोंहा होनबाय एखे मा खालामबाय थादों नोङो एखे थांलाय फैलायनो एखे एखे मा खालामबाय दं संदों नोङो आं मा होनो थांनांला गुवाहाटियाव आंहा आदसा लोगो मोनसिगोन आरोना आयै सना जि टेनसन जाबायमोनलै आं माइदिबो आयु जि बोरैबा बोरैबा मोनलायलाय थांबाथ' दै जागोनलै होनना गोजांबो गोजांला आरो बोसोरथाम थानाय बायदि मोनसिगौमोन आरोना नों थाङोब्ला आरोखि लोगो मोनलायाबा बिदि सानदोंमोन आं एथ'सा माबायदि जाखो ओमफ्राय मा होनदों जोंहा खनिया बाजै गावहा मा होनदों माबादिथो नङामोन माबादिथ' नङामोन नों ओमफ्राय लिंलाब आदसा नोंखौ आं नोंखौहाय नंदोंमोन आरोना गाहायहाय ओमफ्राय रायलायनाय मडेलावहाय माने मथाथा नंदोंमोन आरोना मोदोम गिदिर गाबदादा नोंदों आं रायज्लायनाय साइसआव दानाबा हनै सेरेरे रानथें थें फुरा राफोद रुफोद खामानि मावखुबग्रा आरोना माने बैसो बोलोगोरा ओरैनो थाग्रा बायदिसो मोनदोंमोन आरोखि ना मोदोम गोनांनो ओमफ्राय हनै दानाबा गावदांदां बोलो गोनां खामानि मावनानै एखेबारे जोंजों समायथारो बिदियावनो अराय जों समान थानो आरो माबायदि माबायदि नङामोन नों ओमफ्राय लिंलाब होनदों थेवबो बेस्थ' गाबोनबो मानसि फैगोन नोंसिनाव जेब्लालाय सना ओइस बिराद खामानिलै नोंसिनाव आयै भगबानासो मिथिसिगौ आयै खामानियानो खामानि बाब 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 साख्रियाल मानसि जाबाबो माबायदि खामानि फैयोना बेनि फिसा बेनि फिसौ माथो खालामबावनो थेवबो बेस्थ' गाबोनबो मानसि फैगोन अबेनि फैगोन गाबोन सना मिनिबाय आरोना सासेयाबो हेपि सासेयाबो हेपि आदसा थांनाङैनि हेपि जालायबाय गारमायासो साफिनबाय आंहा आयु एखे गारमा साफिनबाय नोङो सना माबोरै गारमा साबाय थाखोलै एखे नोंना हो नोङो दै गुदुंखौ मा लोङोलै सना सरनानै लोङा नामा नोङो माबाफोर बेजें बेजाफोरसो लोंफाखो ना माखो लिंलाब आं फेदोंलै बाल दिनै गिदिर बाल दिनै गिदिर आदसा फाफि सिगां सिगां लानानै फेदों आरोना ओंखायसो लाइभ फैयाखै नोङो सुनि गिदिर साल्ला बा खमलै नोङो फाफि गावल' थोद आयै गोजां बोथोराव एफा खस्थ' नोङो फेदों लिंलाब आं फेदोंलै बाल दिनै गिदिर होनदों आयै मानसिफोरखौ लामा सामा थाबाय जानो गियो
फेनानैहाय गावनि देहा सोलेरखौहाय गाज्रि अबस्थायाव नुयोबा बिराद दुखु मोनो आरोना। मानोना फेबा मानसिफ्रा गावखौ हुस खालामनो हाया नालाय ओंखायनो बोरैबा मोनलायलायो आरोना। आंबो फेफायलाय लाङोसो नुबा मानसिफोरखौ जोथोन लानांगौआ आयौ खस्थ'थार। अन्थाव बाथाव फे हे लिंलाब फेया लिंलाब आदसा फेयाखै आरोना दे मोजां होनबालाय। फान्थाव गिदिर आं गोजामखौ बिदाय होसैब्रा बुजाब दे बुजाय होदो माथो बिदाय थिगैनो फान्थाव गिदिर आं बोसोर गोजामखौ बिदाय होसैब्रा बुजाब दे बिदाय होदो दे बिदाय हरदो आरोना। ओमफ्राय गोदान गोसोजों मिजिंजों अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आंबो गोदान बोसोराव इन एडभान्स आरोना। गोजामफोराव थांनाय जाथायफोरा गाज्रि खैफोद आफोदफोरा जानानै थांबाय बैफोरनिफ्राय जोङो उदां बारग'नो हाबाय आरो बेनिफ्राय जोङो गोदान मिजिंजों गोदान गोसोजों गावनि नांगौखिनि गासैखौबो मोनफुंनो हाथोंसै नङा होमबा कनिमा बाजै। दे साननाय हनायफोरा मोजां जाथों नङा होमबा। नांगौखिनि गावनि लाइफआव जायखौ हास्थायो बेखौ मोननो हाथों। गाज्रिखौ लुबैबालाय बहा मोनगोन नङा होमबा दे। थेंकिउ सै होनदों फुरा आइला होख्लायबाय आरोना। आदसा बे थसा माबि जादों आदसा आं उन्दुखोसो फ्लांदों नामा। ओमफ्राय मा होनदों लिंलाब होनदों आदसा फुरा आरोना दिनै ओइ जोंथि थांखोना माखो खिदों मानो खम हराखै नोङो। फाफि बांद्राय लोंलायबाय बियो। जोंथिसना थांबाय गोरलै मानो थांखोलै बियो आंबो दोननोसैसो खिन्थु रायज्लायनो लुबैबाबो रायज्लायनो मोना बालनि। जोंथि फामे होद अबाव थांदोंब्रा मा खालामबाय थादों मा होननानै खालामखो बियो र' नायफिना गामिया गारमायासो साफिनबाय आंहा होनदों सासेयाबो हेपि थांनो मोनैनि होनदों आरो मा खालामदोंब्रा समालाय दारमासनि ना कमेन्टस' जायाखै र' नायना नङाबा माथो कमेन्टआसो जायाखै साला ना माथो जाखो फुरा गैलानालाय फैमाराखैलै जोंथि नायलाय थोद दोननोसैसोलै आं रायज्लायनोबो मोना मानोबो मोना बालनि बेवहाय थाङा नोङो मा जाखो जों सानदों नामा मानसि दं बेखायनो ओंखारजादों मा ओंखारो जादों मा होनदों सना मा जाखो सोरनावबा थांदों सानदों नामा सानाखै नोंखौ ओंखारलांनायखौसो ओंखारलांनायखौ होनदों आं मिथिया सानदों नामा मानसि दं बेखायनो दसेनो दंलै रायज्लायनोबो मोनला आं नोंजों थिग थांबाबो रायज्लायनो मोनलाबालाय मा जाबावलै सना गोसोखांबाबो मोनाबालायनो सानसे दिनै गोसोखांबाय माथो मानसि दं मा खालामदों आयौ गोगोम लोंदोंनो फाफिया गोजाम बोसोरखौ बिदाय हरबायनो मालाय गोदान बोसोरखौ बरायबायनो होख्लायदों साननि दं
सानै दं सानै दं ओमफ्राय जालांदों थाबैसो फैयामोन ला मासिनि बोरैबा मोनलायलां गोसोखौनो दरसि दरसि खोमसि खोमसि माबा अबाव थांखो अबाव माखो सानसे नुलायाब्ला खम जारला सिस्टार लोंदों आं दिनै फ्लाट होनदों आदसा आब' केना मिनिबाय आरो हमथा बेखौ पापिखौ हमथा बेबा अबाव सौथुला सौथुलि जागोन गोदोना लोंनानै साला गावल' हारसिं थोआ थोआ लोंबाय बे सोरखौहाय बरायदों अके कमिउनिकेसना दे आं रायज्लायनो रोंला फेदों आंसो जाहरबाय ओंख्रि गैया जाहरबाय खम जारला फेदेंलै आं ला होनदों लामा नुगोना नुवाथाय एसे स्टार्ट होनदों आदसा लामाखौनो नै नों आंखौ हमथानो नुबाय नामा होनबा आयु नों दाबादियाव बुदामग्लिगोनलै आंखौ खम आखाइफ्रा खम गोराखारैबाबो नोंना दाबायदियाव सौदामब्लेबानो सेफा गेब्लेजोबखागोनलै दाबायदियाव खनिमा मा जाय र' नोङो साला लामा सामा लोंनानै जोंथिना मा खालामदों जोंथि ओजों नायलाय आं खनायाव दोननानै नाहरखोमासै जोंथिखौ मा खालामदों नेटानो फाग्लालै आंनिखौ दोनखोमादोंलां मा सौना खनसेनो बिरफा होगोन आं नोंखौ खावसे गिदिर होनदों आदसा नोंनो सौनो हागोन आंखौ ओमफ्राय नैलै नेटानो नाङालै फाफिसो है आगै आयु आयु खुलुमबाय खुलुमबाय आयौ दिनैसो पापि हो सोरां बाजै सोरांसि आयु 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 अबाव पापि आइयै इसोर भगबान खुलुमबाय खुलुमबाय थेंकिउ सैलै भगबान आइयै अबाव थैनानै थाया पापि कमेन्टल' नुयो भिडिअ'ल' नुयो लाइभबो नुवा माबो नुवा पापि दिनै फैबाय नोङो पापि मोरोन सुनि आइयै भगबान अबाव पापि अबाव थाहैया आइयै भगबान बोरै दङ खबर सबर हाय आगै होनदों ओमफ्राय नामा होनदों लिंबाय लिंबाय नामा लाइक थेंकिउ खाना जादोंना जायाखै गाबोनसो जागोन जोंहा ओमफ्राय भग'बान आनो होनदों आइयै नुफैबाय आं सम मोना मोनगासान होनदों आदसा आदसा थैयाखै होनदों आयै आगै एमबि खम आंहा आगै आयै ओमफ्राय बोरै बाजै सना बोरै दं खबर सबर ओमफ्राय दे आयै थाथ'दोसो जालांबावबाय आरोना थेंकिउ सै जोबोद जोबोद गोजोननाय मोनबाय
नायलाय भिडिअ होग्रामोन नोंनि भिडिअ आइयै भगबान एन्थाब भिडिअ खालामहैदोंमोन ना मालाबा बे मोनलायला खम दे थाथ'दो उनाव फैफिनगोन खबरा होनदों दे थेंकिउसै ओमफ्रायलाय होबायना आदसा दे जोबोद सोरां बाजै थेंकिउसै आइया मोनबाय आरोना जोंहा गोदोनि फुराना लोगो होननाय होनोब्ला बिराद गोसोखौनो खुसि मोनथारसै आरोना दङ साननानै आरो थेंकिउसै ओमफ्राय कमेन्टल' ओं बिबोनां साब खालाम हर बाल ए अ बे थांबायगोनलै जोंहा बेनाव कमेन्ट गारनानै हैदे जिखुनु जोंहा कनिमा बाजै कमेन्ट गारनानै होदो बेहा कमेन्ट गारनानै होदो बेहा मनेटाइस जानाय चेनेलसोलै बिराद गोबावनि लोगो होननानै लाइभ हो जोंथिलै नायलाय जोंथि फाफिसोलै माबोरै जाजाखो रायलाय लुबैबाबो रायलाय मोनला न'आव थांबाबो नेट नाङा दा एमबि सोगोन खनो हानाय नङा खम जारला आरो दाहायबो मेंनानै उन्दुलांसिगोन बियो गोदो जादो आरो माबाजोंबा नांगौबा सिरि लिंहरदोलै खनसे लिंहरलाय थोदस जालालै बालसो कनिमा बाजै लिंहरदोलै खनसे रायज्लायनो लुबैदां खनसे लिंहरदोलाय जोंहा बोरै जाखो खोन्था ओंखारलांबायलै खिया खम जारला थाथ'बो होननो टाइम गैया आरोना खम जारला ना आंखौसो सैला जालालै आंखौसो सैला जानो हागौ दोननांसिगोनसो बेस्रा अन्थाव बाथाव मानसि खामानिबो जोबला मानसिबो जोबला जानाय लोंनायाबो बिदिनोसै जिरन गैला बेस्रा हारसिं मानसि दे थाथ' लिंलाब आं बेलेगाव फैबाय बाजारनिसिम रोजा रोजा साबायखर गोबाव सम थानायनि थाखाय स' थेंकिउसै बाय दे कनिमा बाजै दे मोजाङै थाबायलांदो मोजाङै थांदो आरो ना कनिमा बाजै ओमफ्राय जोंहासो सासेया फैयाखिसै बिराद बेस्थ' थाबाय माथो खालामबावनो दे दुखु दे कनिमा बाजै बाय अके आयदा उन्दुहैनोसैसो आंबो जाला जोंथि माथि हिरा बायदि निजोम फाफि लाइक होबावाखै नोङो लिंलाब लाइकखौनो थुनो बावलांबाय फाफिया ओमफ्राय आइयै खिया दाबो फैनो हाया सना नोङो दाबो फैनो हाया आरोना खि होद मा फैखोब्रा नुआबो खोनायाबो अबेयाव गाबखो साला मा बुस्थु फैखो है साला बिसो फैदों जायाफ्रामानो
ओखि नायलाय कमेन्टबो गैला आलासियाबो जोबला ओदस लोगो मोननाय नंलालै रावनावबो एमबिबो गैला आयै सना नोंखौ नेबाय दङ आंलै सना गोसोखौनो बोरैबा मोनलायबायोमोनलां एखे समाव खोन्थानो हाया बुस्टुआ नै थांलायबाय आरोना थांलाय फैलाय आरोना एखे औ दङ सना थोद आं बोरैबा मोनलायलायबायलै सना नोंखौ लोगोसे गल गल जाबाय एमबिया गैला आरोना मालाबानो आरनायजों बाना थेंकिउसै रजे बाजाय ओमफ्राय मानो होनदों अखि मा जादों जायाखैब्रा सना थैद आङो नोंखौ नागिरबाय थादोंब्रा आं नोंखौ बहा लोगो मोनबावनो दाहायलाय आंना एमबि जोब्बायना रायज्लायनो लुबैदों आं नोंजों मिथिबाय ओंखायनो आङो नोंखौहाय नागिरबाय थादोंमोन ओमफ्राय नों मा खालामदों दहाय सानाव आलासिया साबेसे फैखो आरो साबेसे ओंखाम जानानै थांखो आरो मा ओंख्रि संखो होनना सोंदोंमोन आरोखि नोंनावहाय ओमफ्राय नोंनि रिप्लाय गैया आरोना ओंखारलाय मालाय जादों आरोना नोङो ओंखायनो मानो होनदों आगै दिङा होनदों सोरांखि दिनैसो नुबाय नों औ नोंबो होनबाय बेखौ औ दिनै नुबाय आरोना थांबाय बियो रजे बाजै थांबाय ओंखारलांबाय बेस्थ'थारनो बेयो एमबिबो खमनो मा खालामनानै एमबि जोबखो बेसे बेखौ बाब लाइभखौ चेक खालामनानै रायज्लायफिनबा मोनगोन आरोना बेजों रायज्लायनायखौ ओमफ्राय मा होनदों जोंहा आब' समायना होनदों भिडिअ' वाव नायदों नैलाय जोंहा जोंथिया मानि एखुथा जाजेनबायलै आलासि फैनायखाय सोरखौबा लोगो हमबाय नामाब्रा बेलाय बिदिसो होनग्रा जाजेनलायबाय भिडिअ' नाय उमुगाव नाय होनग्रानो ओमफ्राय दिङा बस गुड इभिनिं हेल' सार थेंकिउसै गुड इभिनिं सानथामसो सानब्रैसोआ मा जानानै सार नों दिनैसो खावब्ला आरोना सार सानथाम सानब्रैसोआ बेस्थ'थारमोन नामा नों ओमफ्राय खामानिया खनिमा ओखि होनदों खनिमाया थांबाय फाग्लिया इमान जौ फेदोंनो पापिया दिनै बिराद जौ फेदों रजे आगै एडभान्स हेपि निउ इयार्स होनदों अ दे बयनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार आरोना थोर मा सानो होनदों आरोखि थुद साला आं एथ' रायज्लायबाय नोंजों हावा फावानो साबैसे आलासि फैखो आरो मा ओंख्रि जाहरखो होननानै ओमफ्राय आब' समायना हेपि निउ इयार होनदों ओमफ्राय आगै सर हेपि निउ इयार एडभान्स होनदों थब्ल' खना हेपि निउ इयार औ आंनो दासो होनबाय नोङो सना दहायनो होनदों आं हेपि निउ इयार होननाय ओमफ्राय थब्ल' खना अके हेपि निउ इयार सेम टु इउ आरो गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिहरबाय आरोना दिनैनिफ्रायनो इन एडभान्स आंनि लाइफ स्ट्रिमाव आरो बिदिनो अराय सम मोजाङै मोजां गोजोन खुसि थाबाय थानो हाथों बस लोगो मोनफिनखागोनमोन ओंखाय नोंखौ सरि बस लोगो मोनफ्लाङाखैमोन ओंखाय नोंखौ सरि होनदों ओंखायनोथ' आरोना जोंहा बैयाव लोगो मोनदों रायज्लायनाय जायाना
खालामो आरो आयु खनिमा खिया जौ फेदों गोगोम फाग्लिया एखे होख्लायखादोंनो थाबायनो रोंलाय लायै ओमफ्राय माबा माबिसो होनलांबावबाय कमेन्टआ खम जारला नायबा आयौ होनदों आगै सर होनदों सर आगै हेपि निउ इयार होनदों ओमफ्राय नायस'नागै सर होनदों नायस'नोब्रा बाजै हेपि निउ इयार एन्ड एडभान्स थेंक्स इउ लाभ इम'जि मिनिबाय गोगोमनो आंखौ हमथानो हाया नों पापि होनदों बियो दहाय हमथानो हाया खावसे सौखाजागोनसो होनदों आंखौ ओमफ्राय बोखांनो होनबा बिदिसो होनलांबाय खनि खि होनना जोंथिना मा ओंख्रि जाहोआ नों खोन्थायाबो आगै सर 2026 बयनिबो थाखाय मोजां जासिनथों ओखि आं बोरैबा मोनलायलायबायलै गोसोफोरखौनो आरोना नैबे 26आव आङो जुलि लागौमोन पापि 26आव जरा जानाय सम जाबायमोन नालाय माबायाव 25आव लरामोन नालाय 26आव जरा जानोसै सानदोंमोन आं पापि मा जाबावगोनसै आब' रजे थेंक्स इउ होनदों हेपि बयनिसिमबो हेपि निउ इयार इन एडभान्स समफोरनि थाखाय ओमफ्राय मा होनदों दिनै एक्ट्रिस नामा दिनै गाबोननिफ्रायनो माथो ओमफ्राय मा होनदों आगै सना सर होनदों भिडिअ'आव नाय दाहाय बिबोनां फैबा वाइफाइ लाना हगारगोनां भिडिअ नाय आं बोरै नुगोनलै सना भिडिअ आं माजों नायगोन जेनेबा दाहायो गाबोन नङाबा नुलाथ' आङो गाबोन नुबा नुलालै सना आं दिनैनो बिराद आफसुस थादों रायज्लायनो गैया सानसे रायज्लायाबानो गोसोखौ बोरैबा मोनलायलायो आरोना दहाय लिलि बाजिनाव थांबाय खिफुदा माथोबो होबावा कमेन्ट नुबाबो दद फैबायलां फरायगोन खोमा सानबाय थादोंमोन ओमफ्राय मा होनदों आगै सट लादो बोर होबाय जरा मोनथों नों थब्ल' खना आयै सना नों आंनो बोर होबावबाय नाथायो बोर होदोंब्लाबो नाथाय गोसोआनो सुखुआलै सना मा बुंबावनो दे बाजै जायाबाबो नाजानांसिगोन मोजांथ' जानांगौ इसोरनि अननायाव होनदों नंगौ लाइक दनाखै थेंकिउ आगै सर खना होनदों नायदो गाबोन गाबोन थिनखाबायसो आब' रजे थेंक्स इउ होनदों ओमफ्राय मा खबर आगै सर होनदों मोजां आब' नोंहालाय होनदों खनसेबो रिप्लाय हरसना नायलाय आं रेस गैयालै नोङो आं बिराद गोसोखांबाय थादों जेसेनो खामानि थाल जादों एसेनो जाबावनोसै रजे बाजै मा ओंख्रि जोंहा दिनै ओमफ्राय सतसार मा ओंख्रि नोंसोरनाव खनसे जाहैजानोसै गिखोना माखो खोन्थायाखिसै आरोबाव मा होनदों मोजां जानांगौ दे आगै आंहाबो मोजां आगै सर होनदों दे मा ओंख्रि ओमफ्राय रजे बाजै ओमफ्राय सत सार मा ओंख्रि जोंथि सना मा ओंख्रि होनदों मा ओंख्रि जाहोखो आलासिनो आरो साबैसे फैदों खोन्थायाब्रा ना कमेन्ट स' जायाखै साबैसे फैदों खोन्थायाबो सोंबाय आङो ना मानसिखौनो गावहा थांलाय फैलायखाय सोंनो बावलायलांबाय बियो हिसाब गैयि जालायलांखो ना माखो सानै दंबावो होनलायलायदोंमोन बेखौल' खोन्थानो रोंबाय ओंख्रिया चिकेनसो बस गोथाव दा होनदों आयु गोथाव दै चिकेनबाबो जाजायो थेवबोल' आं
ओंखारसै दे गाज्रि दामोन हासबेन्डनि लोगोफोर फैदों बिबोनांफोर एलाय दोननोसै आं बाखि बायलै सना नोंजों रायज्लायनो मोनखाला आङो बिराद गोसोखौ बिराद गुद गुद मोनदों आं सना थोद दालि आगै ओंख्रिया लाफासो बानलु बाथोनसो दे सना दे दोनबाय आं होनबा लाइफखौ आरो दाहाय सोरनावबासो गोबाव थाहैसै नोङो आंहा आरो एमबि गैला आरोना ओंखारनो मोनला रायज्लायनोबो मोनला खम जारला साला हासबेन्डनि लोगोफोर फैनायखौसो फस्थायलायबाय नामाब्रा ओंखायनो ओंखारनो जालायबाय बियो थाथ' बयबो सनाफोर बायथ'सै ओखि लोगो फैनायखाय खम दुगि जादोंब्रा बियो साला नायनो लुबैना थांलाय फैलाय ओंखारलाय मालाय खारलु खारला खामानि मावदों बियो पापिया मा होनदों आब' समायना दे बाय होनदों गुमैया गोदान बोरनि बोसोरनि बेदर लाबाखै नामा आब' होनदों लाबोदों बायथ'सै थब्ल' आं बेस्थ' जाबाय नायदो दे सना दे सना बायबाय दे आंबो दोनसै दाहाय ओमफ्राय सोरनावबा नुहैगोन नोंखौ दानथोंसै होनदों बाजै दानो थांसै होनदों थांसै बायथ'सै होनदों आगै सत नों गुमैया न'आना गुमैया न'आव ना जोंहा केबि बाजैबो सफैदों दे थेंकिउ हेल' आं दोनसै आरो दे होआखै आरोना दा लोगो मोनलायफिनगोन नालाय एकदम थेंकिउसै ओमफ्राय आगै होनदों औ रजे बाजै दा लोगो मोनलायसिगोन आरोना आंनाबो एमबि गैखाला आरोना जिर' जाखाबाय आरोखि ना ओमफ्राय जोंसाबो सम मोनखाला बिराद बेस्थ' थाबाय दिङा आगै होनदों औ आगै होनदों दे थेंकिउसै बाय बाय आं बिराद बोरैबा मोनदों आरोना गोसोफोरखौनो माथो बुंबावनो आगै बसुमतारिहाय होनदों औ बेहा माबा केबि बाजैसो आरोना बियो सोलायबाय नामखौ गायत्रि लादों बियो गोदान चेनेल खुलिबाय आरोना जोंहा बेहा गोदानसो जाबाय आरोना चेनेला गोदानसो बिनिया दिङा होनदों रजे बाजै उनाव मोजां रायज्लायफिनसै दे जोंहा दे दोननोसै आरोना एमबि गैला दे ओमफ्राय आगै बुसुहाय ओमफ्राय मा होनदों गायत्रि केबि बाजै दे आगै सआ होनदों औ दे बाय बाय थेंकिउसै गोजोननाय थाबाय उननिसिमबो जोंहा जोंथि फैनो हानाय नंला बिराद बेस्थ' बियो सानाव औ दे थेंकिउ लाभ इउ अल गाइस बाय बाय